सारा बिटिसिआव 5000 लाइमोनफोरनो जाय बेकार जाय साख्रि बाख्रि मोनाखै 28 बोसोरनिफ्राय बा 45 बोसोरनि गेजेराव बिथांमोननो 2 लाख इतिमध्ये मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा होखांबाय डिपार्टमेन्टेल अफिसारफोरजों सावरायनानै बिसिबां बिटिसिआव पस्ट खालि दङ थाबैनो पस्टआव माने साख्रि थिसननो थाखाय CSB फोरखौ निर्देश होदों थाब होनो थांगोन जि SIU जायाखै बेखौ स्टेट गभर्नमेन्टजों सावरायनानै SIU खालामनानै थाबैनो एपइन्टमेन्ट होनाय खामानिखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मावनो नागिरदों टेट पास जाना थानाय फोरोंगिरिफोरखौ थाब एपइन्टमेन्ट होनो थांगासिनो दङ फरेस्ट डिपार्टमेन्टआव 3rd ग्रेड 4th ग्रेडआव साख्रि थिसननो थांगासिनो दङ गुबुन डिपार्टमेन्टआव प्राय 10,000 निफ्रायबो बांसिन पस्ट खालि जानानै दङ विधानसभा बिसायख'थिया खाथिथारसै बेबादि समाव नोंथांमोना लाइमोनफोरखौ लोगो हमनाय हाबाफारि लाबोबाय थादों बेबादिनो दिनै बाक्सा जिल्ला सिंनि अर्थात बाक्सा बियाबनि नैबे दलबारि गामियाव बे हाबाफारिखौ लाफैबाय माबोरै बाक्सा जिल्लानि लाइमोनफोरा युआर भट युआर भइस युआर फिउचार होननानै मोनसे हाबाफारि लादों आरो बिथांमोनहा जोंखौ हांख्रायनानै लेंहरदों आङो बाक्सा जिल्लानि लाइमोनफोरखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों मानोना बिटिसिनि लाइमोनफोरा बिराद सांग्रांथि फिउचारा मा जागोन बिथांमोना बेखौ मोजाङै साननानै दिनै मुसलपुर ओनसोलनि लाइमोनफोरजों जों मोगा-मोगि सावरायदों आरो बे सावरायनाया बिराद मोजाङै मोनसे फिथाइ थायगोन होननानै आं सानो मानोना दिनै लाइमोनफोरा बुजिनो नाजादों लाइमोनफोरा जोंनिफ्राय मिथिनो नाजादों आरो आथिखालाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मा खामानि मावनो थांगासिनो दङ बेखौ बिथांमोना मिथिनानै लानो नागिरदों आरो बिथांमोना बिराद इन्ट्रेस्टिं ना मानोना हाग्रामा महिलारि सारा जेरैबादि बिटिसि ओनसोलाव जौगानायनि खामानि मावदों 125 एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै बिथांमोना बुजिनो लुबैदों दा ओंखायनो जोङो फैदों आरो बिथांमोनजों सोंथि सोंनाय आरो फिननाय मोनसे इन्टारजेक्सन जादों आरो बे हाबाफारिया बिराद मोजां जादों आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा युथफोरखौ बिराद प्रेफारेन्स होदों मानोना युथआनो जोंनि youth are the highest resources of our nation मानोना युथफ्रा बयनिफ्राय देरसिन सम्पति जोंनि ओनसोलाव बिराद सम्पति दं नाथाय बयनिफ्राय देरसिन सम्पतिया जाहैबाय युथफोरा मोजां जायोब्लानो जोंनि ओनसोला मोजां जागोन युथआ मोजां जायोब्लानो जोंनि देशा मोजां जागोन आरो बे युथफ्रा दिनै मिथिनो लुबैदों मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मा खामानि मावनो थांगासिनो दं मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मा होनो बिटिसिआव CIT लाइमोनफोरनि थाखाय गायसनदों हाग्रामा महिलारि सारा बड'लेण्ड इउनिभारसिटि बानायदों हाग्रामा महिलारि सारा मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव मेडिकेल कलेज गायसननो थांगासिनो दङ मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव बड'लेण्ड इउनिभारसिटिनि केम्पास जेरै बाक्सायाव जागोन चिराङाव जागोन उदालगुरियाव जागोन आरो मा होनो तामुलपुरावबो जागोन आरो बरमायाव सेन्ट्रेल इउनिभारसिटि गायसननो थाखाय जोंनि BPFआ इलेक्सन इस्ताहारावबो अलरेडि होखादों ओंखायनो युथखौ लानानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बिराद सिन्था खालामो आरो युथफोरनि फिउचारखौ लानानै बिराद सानो बिनि थाखायनोथ' मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा गभर्नमेन्ट दाखांनायनि दान मोनसेनि उनावनो CSB बर्ड दादों आरो CSB बर्डफोरखौ डिपार्टमेन्टेल अफिसारफोरजों सावरायनानै बिसिबां बिटिसिआव पस्ट खालि दङ थाबैनो पस्टआव माने साख्रि थिसननो थाखाय CSB फोरखौ निर्देश होदों दा ओंखायनो CSB फोरा मिटिं खालामनानै मिन्थिबाय जे बिटिसि ओनसोलाव गुबुन डिपार्टमेन्टआव प्राय 10,000 निफ्रायबो बांसिन पस्ट खालि जानानै दङ आरो टेट पास जाना थानाय फोरोंगिरिफोरखौ थाब एपइन्टमेन्ट होनो थांगासिनो दङ फरेस्ट डिपार्टमेन्टआव 3rd ग्रेड 4th ग्रेडआव साख्रि थिसननो थांगासिनो दङ आरो माखासे थाबावनाय जाय SIU मा होनो जाखानाय बेखौबो एपइन्टमेन्ट थाब होनो थांगोन जि SIU जायाखै बेखौ स्टेट गभर्नमेन्टजों सावरायनानै SIU खालामनानै थाबैनो एपइन्टमेन्ट होनाय खामानिखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मावनो नागिरदों आरो बिनि उनाव थांनाय बिटिसि इलेक्सनाव जि 5 गेरेन्टि होनाय 5 गेरेन्टिनि गेजेराव मोनसे गेरेन्टि जे बेकार सेंग्रा सिख्लानो 2 लाख थाखा होनाय जे 5 मासनि गेजेराव सारा बिटिसिआव 5000 लाइमोनफोरनो जाय बेकार जाय साख्रि बाख्रि मोनाखै 28 बोसोरनिफ्राय बा 45 बोसोरनि गेजेराव बिथांमोननो 2 लाख इतिमध्ये मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा होखांबाय आरो जि बे चेक होनाय हाबाफारियाव आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गाहाय आलासि दंमोन आरो बे समावनो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों MLA इलेक्सननि उनावनो आरो बिटिसिआव 300 कौटि हरगोन आरो बे 300 कौटिखौ बिटिसि ओनसोलनि लाइमोनफोर जाय साख्रि बाख्रि मोनाखै बिथांमोननो 2 लाख थाखा राननानै होफिननाय जागोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा ओंखायनो बिटिसिनि लाइमोन जाय साख्रिनि थाखाय
जुजिगासिनो दङ बिसोरनि थाखायबो मोजां खबर आरो जायफोरबो साख्रि मावनो गोसो गैया बेकार बिथांमोनहाबो आरोबाव 15,000 सेन्ट्रेला माने स्टेटआ फैसा हरनाय आरो जोंनि 5,000 20,000 लाइमोनफ्रा बेकार 20,000 लाइमोनफ्रा आरो 2 लाख थाखा मोननो थांगासिनो दङ बिटिसि सरखारनिफ्राय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनिफ्राय ओंखायनो लोब बिटिसिनि इयुथफ्रा लाइमोनफ्रा दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ मोजां मोनो बिपिएफखौ मोजां मोनो ओंखायनो बिपिएफनि मिटिंफ्राव बिथांमोना बाहागो लाफैदों